बख'खांबाय ड्राइभारा बख'खांबाय सासे दंबावो दासो सासे थांबाय औ सासे लाङो दासो नङा दहायनो बख'दों सासेखौ थावा होबायसो बाइकलि नुखादों गारिया मारै खेरानि जाखो सानो आरो गेजेराव थांखाबाय हनै मोनसे गाज्रि नुवानो मोनथाम गुगाबायानो जायो बै सिंना मोनसे बै सिंनासो जादोंमोन मोनसेया बै गेजेरनाव थांबाय हनै ससे आरो नैबेयाव थांखाबायानोसै मोननैबो ओइ ओंखार ट्राकनि इन्जिनखौ दिनैसो नुदोंलां ट्राकनि इन्जिनखौ दिनैसो नुदोंलां मावलुना